जे नोंथांमोनखौ आंनि दैमालु बर' ब्लग चेनेलाव बरायबाय। दिनै आङो माइ गायनो थांनो नागिरदों दुब्लि बारियाव। बैयावनो बेहायनो गायगोन। ओंखाम गायगासिनो दं बैनि। दा आंबो गायफाहैनोसै एसे। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा आंजों थुबुरबाय थादो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालायना गालांदो चेनेलाव गोदानबा। नायलांबाय थादो नोंथांमोना आंजों लोगोसे। हेलौ गायगासिनो दं आरोखि ना। दैया रानथाबजोब्बाय नै जारला जाथारसिगोन गायनो। दिनै गायजोबनो हायो ना हाया नायनोसै। ओंखायनो आंबो एसे गायफाला हैनोसै आरोखि। जोंना बाजिया माइ गायदों नै। माइ गायनोसै। सोरबा सिख्लाफ्राथ' गायनोबो रोंबावो आरोखि ना। अनेक नुयो आं फेसबुकाव गासिनो। दा आंनिखौ नायलांदो नै गायनाया।